खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। पीयूष हाजरिकाया भूपेन बरानि उनाव देबब्रत शइकियानो लाइजाम हरगोन। महित हजाया उदां अख्रां सिङाव फैबाय। सिलचर उरां गाथोनाव 20 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे सानै फालांगिरि हमजादों। पवितरा नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवबाय। कानाडाया सा 40 हाई कमिशननि मावफारियाखौ दिल्लीनिफ्राय बोखारबाय। इजराइलनि इनफेन्ट्री आर्मिखौ गाजा गाग्लोबनो साखा-फारा थानो बिथोन होदों रैखाथि मन्थ्रिया। मानास दर्पण मेगाजिन ग्रुपनि बानजायनायाव दुखुथिया गोरिबफोरनो जि-जोम रानदों। हेंथा दोलोनि एमएलएफोरनि बुंनायनि उदांस्रि एबा फ्रीडम अफ स्पीचखौ होबथादों एबा नेवसिदों। हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा हेंथा दोलोनि दैदेनगिरिनि सायाव राजखान्थियारि खिथेर लानायनि आखु बाहायो। बे गोख्रों अजदखौ होदों आसाम विधान सभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकियाया। बीजेपी सरकारा हेंथा दोलोखौ बेबायदि आखु बाहायनायखौ लानानै देबब्रत शइकियाया बुधबारखालि रायजो बेंगिरिनो गोसोखांलायबो गथायदों। बेनि उनावनो मन्त्रि पीयूष हाजरिकाया देबब्रत शइकियानि हेंथायै बानबुंथि होदों आरो देबब्रत शइकियाया रायजो बेंगिरिनो मा अजद होदों बेखौ आं मिथिया। नाथाय 20 सानसोनिफ्रायनो कंग्रेसनि गेजेराव इसिङारि एना-एनि जानायखौ आं मिथिगौ होननानै पीयूष हाजरिकाया बुंदों। मख'नो गोनांदि बे बिदान्थेनि गुदियावनो दङ सोरखारि हाबाफारिफोराव कंग्रेस दैदेनगिरिया बाहागो लानाय। कंग्रेस दैदेनगिरिफ्रा सोरखारि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय कंग्रेसनि गेजेराव इसिङारि एना-एनि सोलिगासिनो। जायखिजाया सोरखारि हाबाफारियाव बाहागो लायोब्ला कंग्रेसनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनो दोलोनिफ्राय जाहोन खिन्थानाय नटिस दैथायहरो। बेनिखायनो थांनाय 20 सानाव रायजो सरकारा अरुणोदयनि कार्ड राननाय, फरायसाफोरनो साइकेल राननाय, माइक्र' फाइनेन्सनि दाहार होनाय बायदि हाबाफारियाव सासेबो कंग्रेस दैदेनगिरिया बाहागो लायाखै। बेनि उनाव कंग्रेसआ सोरखारि हाबाफारियाव एमएलएखौ बेसेन गैयै खालामनायनि अजद लाबोगोन होननानै मन्त्रि पीयूष हाजरिकाया बुंदों। बेजों लोगोसे कंग्रेसनि एमएलएफोरखौ सोरखारि हाबाफारियाव उदाङै ओंखारबोनो थाखायबो पीयूष हाजरिकाया खावलायो। बबेखानि कंग्रेसनि मोननै आखुनि थाखायनो रायजोफ्रा गोनो गोथोआव गोग्लैदों। एमएलएफोरा टिकाखौ सोरनो होनांगौ बेखौल' बुंनो नागिरो। बेयाव जौगाखांनायनि थाखाय आंनो वाट्सएपआव लाइजामल' हरब्ला जानाय नङा। सोरखारि हाबाफारियावबो बाहागो लागोन ना लाया कंग्रेसआ बेखौ रोखा खालामग्रो होननानैबो पीयूष हाजरिकाया बुंदों। ओरैहाय गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै सोरखारि हाबाफारियाव कंग्रेसनि एमएलएखौ होख्रांनांगौना नाङा बेनि थाखाय प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भूपेन बरानो लाइजाम लिरहरदोंमोन। नाथाय दिनैसिम लाइजामनि फिननाय फैयाखै। बे खेबाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकियानो लाइजाम हरनो थांखि लादों होननानै पीयूष हाजरिकाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। जोबथेसालिनिफ्राय उदां अख्रां सिङाव फैबाय डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि बारग' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार महित हजाय। बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननायनि उनाव महित हजाया दिनै जोबथेसालिनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोदों। मख'नो गोनांदि 2017 मायथाइनि 22 मे खालि एनआइएनि जर'खा बिजिरसालिया महित हजायखौ साजा फोसावदोंमोन। नाथाय उननि समाव एनआइएनि बिजिरसालियाव बिनि केसखौ नायबिजिरदोंमोन। काउन्सिलनि जौगाखांनायनि थाखाय फैनाय रांखौ उदखारि आफादनो हरनायनि दायाव बारग' सिइएम महित हजाया हमजादोंमोन। दिसपुर पुलिसआ नोगोद 1 कौटि रांजों लोगोसे महित हजायखौ डिमा हासावनिफ्राय एरेस्ट खालामदोंमोन। बबेखानि एरेस्ट खालामजानाय समाव महित हजाया डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि सिइएम महरै बिबान रुजुननानै दङमोन। बेजों लोगोसे उदखारि आफाद डिएइचडि दैदेनगिरि निरन्जय हजाय, डुएल गार्लसेयाबो पुलिसनि जेयाव नांदोंमन। नाथाय उदखारि आफादनि बै सानै दैदेनगिरियाबो जामिन मोनबाय आरो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्रां सिङाव फैबाय। सिलचराव गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द। काछार पुलिस आरो सिआइएसएफ बिफाना जथाय अपारेशन खालामनानै सिलचरनि कुम्भीरग्राम उरां गाथोननिफ्राय 4 केजि मेटाभिटामिन जब्द खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय मेटाम्फेटामिननि बेसेना खमैबो 20 कौटि रां जागोन होननानै रैखाथि बिफाना फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला स्रोद सुलुंनि खौरांखौ बिथा खालामनानै काछार पुलिस आरो सिइएसएफ बिफाना कुम्भीरग्राम उरां गाथोनाव जथाय अपारेशन खालामनानै 4 कन्टेनार मेटाम्फेटामिन जब्द खालामनो हादों।
बेजों लोगोसे मिजोरामनि सानै ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हादों। कौटि रां बेसेननि मेथामफेटामिनजों लोगोसे हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ 22 बोसोर बैसोनि जसेफ लान्डमुनबालिया आरो 30 बोसोर बैसोनि एफ लान्डमान गुइजाला होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला उरां गाथोनाव बर्डिं पास खालामनाय समावनो ड्राग्स फालांगिरिफ्रा हमजायो। सिलचरनिफ्राय कलकाता फारसे स्मागलिं खालामनो नाजादोंमोन कौटि रांनि मेथामफेटामिन। पबितरा नेशनेल पार्कखौ दिनै दावबायारिफोरनि थाखाय बेखेवबाय। दिनै सानजौफु 11:20 रिंगायाव बेखेवबाय पबितरा नेशनेल पार्कनि गाहाय दरजा। हाग्रा बिफाननि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया दिनै फिथा हास'नानै हादरनि आरो गुबुन हादरनि दावबायारिफोरनि थाखाय पबितरानि गाहाय गेटखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लादों आसामनि दै सम्पद बिफाननि मन्त्रि पीयूष हाजरिकायाबो। मख'नो गोनांदि पबितरा हाग्रामानि गाहाय गेटखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवना होनायनि उनाव मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारी आरो पीयूष हाजरिकाजों लोगोसे गुबुन बिबानगिरि आरो मावख'गिरिफ्रा हाग्रा बिफाननि मैदेरनि बिखुङाव गाखोनानै पबितरायाव गिदिंनानै मिथिंगायारि समायनाखौ नायगिदिङो। बे हाबाफारियावनो मायंनि दोरोङारि राजा तरुणीकान्त सिंह कुबर, मरिगाव जिल्ला बेंगिरि देबाशिष शर्मा, हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर, जिल्लानि एसपि आरो ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। बबेखानि बोसोरफ्रोमबो मैदेरनि बिखुङाव गाखोनायनि उनाव वीआईपी आलासिफ्रा जिप साफारि खालामनायाव गोबाव जानायनि थाखाय देग्लाय जिप साफारि खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै। भारत सोरखारनि नारसोनायाव कानाडा सोरखारनि एक्सटार्नेल एफेयार्सआ गोदान दिल्लीयाव थानाय गासै 41 हाइ कमिसननि मावफारियाखौ बोखारबाय। बृहस्पतिबारखालि कानाडानि फरेन मन्त्रि मेलानी ज'लीआ राजथावनि अटावायाव खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव 20आ थांग्रोबायमोन। बृहस्पतिबारखालि आद्रा थानाय 21आ दिल्ली नागारबाय होननानै फोरमायथिदों। नोजोर होनो गोनांदि थांनाय सेप्तेम्बरनि 18 खालाराव कानाडानि गाहाय मन्त्रि जास्टिन ट्रुडेउआ खालिस्तान थिउरिनि गाहाय हरदीप सिंह निज्जारखौ कानाडायाव बुथारनाय जाथायखौ लानानै भारतनि लोब्बा दं होननानै बुंदोंमोन। बेनि उननिफ्रायनो मोन्नैबो हादरनि सोमोन्दोआ मोजां नङामोन। बेनिखायनो भारत सोरखारा कानाडानि हाइ कमिसननि मावफारियाखौ बोखारनो बिथोन होदोंमोन। इजराइलनि आर्मि एबा एयार फर्सआ सिगाङाव गाजानि अख्रांनिफ्राय बम्बारमेन्ट खालामनानै एयार स्ट्राइक खालामबोदोंमोन। नाथाय दा हाजों दावहा होनानै फिलिस्ताइननि गाजा नोगोराव गाग्लोबनो इजराइलनि इनफेन्ट्रि आर्मिखौ साखा-फारा जानानै थानो थाखाय इजराइलनि रैखाथि मन्त्रि य'आव गेलान्टआ बिथोन होदों। मख'नो गोनांदि थांनाय 4 अक्ट'बरनिफ्राय हामास थिउरियानि इजराइलाव गाग्लोबग्रोनायनि उनाव इजराइल आर्मिया फिन गाग्लोबफिननायाव गाजानि गासै 1524 उन्दै गथ'फोर आरो 3785 सुबुंनि जिउ खहा जाबाय। फैबाय थानाय जायखिजाया समावनो इजराइलनि इनफेन्ट्रि आर्मिया गाजानि हायाव थांनानै हामास थिउरियाखौ फोजोबस्रांनो हागौ। सरखारि अनसुंथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थानांनाय लामा सामायाव मागिनानै जाग्रा गरिब सुबुंफोरनो दिनै गोदान गानग्रा सि रानदों। बोथोरनि फुजा दुर्गा उत्सबनि बोथोराव गासैबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो थाखाय बे समावबो माखासे दुखुथिया गोरिब सुबुंफ्रा गोदान गानग्रा जोमग्रा सि बायनायनि गोहो गैया। बैसोर दुखुथिया गरिब सुबुंफोरनो बे दुर्गा फुजानि समाव माखासे दुखुथिया निखावरि गरिबफोरनो गोदान सि जोम रानदों मानास दर्पण मेगाजिन ग्रुपआ। सरखारि अनसुंथाइनिफ्राय गोजानाव थानांनाय लामा सामायाव मागिनानै जाग्रा 30 निखावरि सुबुंफोरनो दिनै मानास दर्पण मेगाजिन ग्रुपनि मावख'आव गोदान गानग्रा सि रानदों मेगाजिन ग्रुपआ। मानास दर्पण मेगाजिन ग्रुपनि आफादगिरि जितेन नाथआ मेल दैदेननाय मेलाव थांखिनानै बुंथियो नेहाथारि समीर चक्रवर्तीया। बे सि जोम राननाय हाबाफारियाव आफादगिरि जितेन नाथ, चन्दन साहा, जिएलसि कलेजनि बांला बिफाननि बुंथिगिरि डक्टर आनन्द घोष, लवार आसाम पाब्लिक स्कुलनि बुंथिगिरि अमृत प्रधान साव, फोरोंगिरि सपन भूषण दत्त, खौरांगिरि अन्जन ज्योति नाथआबो बाहागो लादोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।